सासे 9 थाखोआव फरायनाय फरायसुलिया गांसे खन्थाइ बिजाब लिरनानै दिहुनदों। बेसेबांबा बाख्नायजाथाव हाबाफारि। बेयो 23थि हादान थुनलाइयारि जखन्थायाव बेखेवजादों बे बिजाबा। बे बिजाबा आंनि आखायावनो दंफैयो। बे बिजाबनि मुङानो जाहैबाय बारदै सिख्ला, बिथिं उल्था नुदों जानो हागौ। आरो बेखौ लिरदोंमोन थाखो 9आव फरायनाय फरायसुलि बिजिरथि गयारि बिनानावा। आं बिजाब बेखेवनायनि जि फुटेज थामहिनबा हाबाफारिनि जि जानाय बिजाब बेखेवनाय बेखौ आं होनो थांगासिनो दङ। बेनि सिगांनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो मागो दमासिनि साफ्रोमनिसिमबो आं सिबिनाय, अननाय, खुलुमनाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बयबो गोजोन सान्थियै थाबाय थानो हाथों बेखौनो आं मिजिंथिबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान थामहिनबा दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों, चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय बुब्लियाव फैबाय थानाय समाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। भिडिअखौ जेसेबांनो हायो एसेबांनो शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो थुनलाइ मोजां मोनग्रा बर' रायजो राजाफोरनि आखायाव बे भिडिअआ सहैयो। आरो भिडिअखौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट खालामनो दाबाव। बे बारदै सिख्ला बिजाबानो जाहैबाय खन्थाइ बिजाब आरो बेखौ लिरदों बिजिरथि गयारिया। बिथांनि सिनायथिया जाहैबाय नै बेवहाय दंखायो, खन्थाइगिरिनि सिनायथि उनथिंजाय। बे थाखो 9आव फरायगासिनो दङ आरो जोनोमा जाहैबाय 30/12/2009 मायथाइ। बिमानि मुं बिजुलि गयारि आरो बिफानि मुं बिपुल गयारि। गामिया जाहैबाय उदियागुरि। बिनानावा गांसे जि खन्थाइ बिजाब, बे बिजाब जि दिहुनदों बारदै सिख्ला, बे जोबोर बाख्नायजाथाव आरो आसा खालामदों इयुनाव बेफोरबायदिनो मोजां मोजां बिजाबफोर दिहुनलांबाय थानो हाथों। बे बारदै सिख्ला खन्थाइ बिजाब बेखेवनाय हाबाफारिनि जि फुटेज बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव होनोसै। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट खालामनो दाबाव। खायदा खालामना लादो। Naniaबो सिगाङाव था। Ada pun apa ini? फैनाय Iya fix. लेखा बेखेवनाय हाबाफारियाव फैबाय। Keluar ini tapi bisa memecah malah pinang enak. Kamera ulang sini. ओरै लादो दे। Ada yang asli dong. Ini ada kendang. नियाव फैबा Ada. Kejar kami di tangan ada nama. Ini loh. Kan nah? दे दे Bisa apa mah? Bisa no. Boleh betul nah pun apa? Kian tuh. Dede bele. Ah. Tahu deh. Dubai. Dubai. Thank you. Sama dia.